मास्टारफोरा नै हेल' मेडाम एसे रायना हो बिसोरखौ आदसा मेंसोबायदांलै थाबायै थाबायै हेल' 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 गासैबो मेंजोब्बाय नामा मेंबाय दहायनिफ्रायनो फुंनिफ्रायनो आदार मोनजाबाय दावदै दैसे दैसे आदसा दुगैनोबो सम सोलाबा मोनामलायगोन नामा मास्टारा बिराद डायलग होगासिनोलै माने दुगैनोबो सम मोननाय नङानो मोदोमा बिराद बरिया मोनामगोन आरो हेल' सानजौफुनि गाहाम हामलायनाय उनाव सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय थ' लोगोफोर दायो आङो दंफैयो उदालगुरि स्टेडियामाव नै नायदो बेनो जादों गेट थ' लोगोफोर नोंथांमोना बे आवाजखौ खोनागासिनो दां मोसानि नै नायदो हनै बारदै सिख्ला ना मा होनना बुंगोन रायजोफोर मानोना गुवाहाटियाव 17 तारिखे गुवाहाटियाव मोसाहैगोन नालाय थ' बे उदालगुरि माने उदालगुरि डिस्ट्रिक्ट लेभेलनि बेयावहाय जागासिनो आरोना थ' हनै नायदो ओइलाय ओइस हनै र' रायजोफोर आङो सिगाङाव गोजौआव थांग्रोगोन बिनि उनाव गोजौनिफ्राय देखायग्रोनोसै आरो गाहायाव खाथियाव थांगोन रायजोफोर बिनिफ्राय बिराद समायना नुखायो माथो सुपार नुखादों बिनिफ्राय ओइलाय नायदो नै बिसोरखौ नायनो नै बस मोनाबो फैदों ना रायजोफोर गोजौनिफ्रायनो देखायग्रोनोसै बेनि उनाव जोङो गाहायाव थांगोन मा मोजां नुदोंना मोसानाया बरिया जादोंना दे तालिया दिनैहायथ' खबरा गैया अबसे बारा नै बिराद खमथार नंगौ नामा बोरै जादों बिसोरना ना मोसानाया जाबाय बिसोरना ओमफ्राय मोजां हासिगोन ना दायो हासिगोन ना गुवाहाटियाव दिनैनोमोन लास्टमोन ना बेयाव गाबोननिफ्राय गुवाहाटियाव गाबोननिफ्राय गुवाहाटियाव मोसाहैसिगोन माने दिनै 10 तारिखसो 11 तारिखनिफ्राय 14सिम मोसाहैसिगोन दां ओइ माथो डिसिबो फैदोंमोनलै हनै डिसि सारा बेनो दां र' रायजोफोर गाहायावनो थांसै नै सेंग्राफोराबो बेयावहाय गेम गेलेयै नायगासिनो आरोना ओमफ्राय गुवाहाटियावलाय थांगोन ना थाङा गुवाहाटियाव थांगोन रायजोफोर जोंथ' खोनादों कि र' गाहायाव थांगोन अबसे दसेनि उनाव ओइ गाहायाव सोंहैसै हनै मालाय बिराद भिडिअ लाहैदों आंबो चान्सआवनो थांगौमोन आङो दस्राहै थांसैब्रा ओइलाय नायदो नै गासैबो
दालाय रेस्ट दानो थांजागोनदां नङाबाथ' दाहायथ' अबसे दानो हाबथ'वालै दा मोसाखाङाखैना बिसोरो अबसे हाबजागोनदां थांजायो नामा औ बिदि रेस्ट लानाय टाइमावलाय थांजागोन दा ना मोसानायावबो थांजायो नै दायो मोसाखांबाय नालाय दसे रेस्ट लागासिनो थ' जोंबो थांसै नामा गाहायाव थ' रायजोफोरनि गाहायावनो फैबाय आरो दायो जोङो एसे सिङाव थांनो ट्राइ खालामसै दायो आरो मोसासिगोन नामाथाय दसे नेनांसिगोन अबसे उफाय गैया खाथिनिफ्राय लाहैसैनो नै बेयावहाय अबसे साउन्ड कन्ट्रल खालायगासिनो बेनिफ्राय नै जोङो हाबसै एन्ड बिसोरखौ दसेनि उनावनो सोंहैसै नोंसोरखौ दैदेनगोन बै दैदेनग्रानि नाम्बारखौ नोंसोरो साफ्रोमबो अबसे बेवहाय फैनाय लोगो लोगोनो अबसे निउसाव एसे बुंगासिनो जोंबो एसे लाहैसै चान्सआवनो मा बुंगासिनो मा बुङाखै अबसे অসম চৰকাৰক বহুত বহুত ধন্যবাদ জনাব বিচাৰোঁ আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আমাক যিখিনি ছাপৰ্ট কৰিছে होबायलै एफा केमेरा गिदिर ओमफ्राय माइकखौबो जि खुगा खाथियावनो होदोंना आंथ' गिलायलायो बिदिबा आंजोंथ' जानाय नङालै बिदिबा गासैबो मेंजोब्बाय नामा मेंबाय दहायनिफ्रायनो फुंनिफ्रायनो आदार मोनजाबाय दावदै दैसे दैसे आदसा ओमफ्राय नै बिसोर सानैयानो अबसे निउसाव बिराद बुंगासिनो आंबो एसेसो इउटुबाव नुबाय थायो दासो रियेलाव लोगो मोनबाय आंबो सोंसै आरोना साबैसे माने थ' गाबोनो जोङो मा होनना बुंगोन मोसाखावरि साबैसे दं 37 जन ओमफ्राय जों फैनायफोरा 11 जन दङ ओमफ्राय सेंग्राफोरालाय साबैसे सेंग्राफोरा दामग्राफोरा बिसोरखौ माने बेहाय गोलैदो जोङो नोंसोर होमबा जेनेबा बेवहाय 337 जन ओमफ्राय गाबोननिफ्राय होमबा गुवाहाटियाव थांसिगोन नोंसोरना अबे साइडनिफ्राय खैराबारि साइडनि नङा जों बजालि डिस्ट्रिक्ट आं नलबारि डिस्ट्रिक्टसो बेहाय दुगैनोबो सम सोलाबा मोनामलायगोन दाबनो मास्टारा बिराद डायलग होगासिनोलै माने दुगैनोबो सम मोननाय नङानो मोदोमा बिराद बरिया मोनामगोन आरो प्रेक्टिसफोरा मोजां जानायलाय सार्कोल अफिसाराबो बिदाय लाना थांसिगोन दायो बेनिखायनो एसे स्पिच होगासिनो सेंग्राफोरा बा दामग्राफोरा सुग्राफोरा साननोबो हागौ जोंखौलाय लायाखै होननानै ना आंनि रजाया गेजेराव दं माने खाफाला माबाबाय माथो होमबालाय मोनसिगोन ना एबार होमबा मोनसिगोन गेजेराव दं ना नागिरहैनांगोन 337 ना बेसेबाङाव बोरै नागिरनो हागोन ना दे ओमफ्राय सिफुं सुग्रायालाय साबैसे 35 ना साबैसे उदालगुरिनिफ्राय 35 जन ना नोंसोरो 35 खाम सेरजा ओमफ्राय सिफुं आदसा बापरे बापरे बरिया थालै दुगैनाय जि सुनाय मा होनो मास्टाराथ' बिराद डायलग होगासिनो सिख्लाफोरखौ मा होनो डायलग होगासिनो दुगैनोबो सम मोननाय नङा होननानै दख'नाफोरखौबो अबाव लामगोन सेंग्राफोरनाथ' टेनसन गैया दा गामसाखौ लामना होबानो जायो ना फिसासोना टेनसन गैखाया दा खिन्थु दारिया बरिया खालै सम मोननाय नङा हनै रायजोफोर दायो आरो प्रेक्टिस जासिगोन प्रेक्टिस माने मोसानायथ' नंला एन्ट्रि आरो एक्जिट आरो ना ओमफ्राय नै सिफुङाबो गोबां दं बेवहाय एसे नायगौमोनलै सिफुंफोरखौनो ना दामना खिथिना होब्रा एसे बा गासैयाबो खुन्दुं खाजोबनाय माथो गासैबो एखे स्केलनिनो ना जि स्केलनिनो बा बिराद बरिया खामाथो दे एसे सुना होलाय सेरजा दे बागुरुम्बा
बरिया थेंक इउ अबसे सेरजाजोंबासो आरो कनसेप्टफोरथ' जालादां बेवहाय हा सेरजाजों ओइ लास्टाव दामना होदोलै दसे ना लास्टाव एसे माबानोसै ओमफ्राय बिसोरखौ एसे प्रेक्टिस खालायगासिनो ओमफ्राय नै बिसोरनाबो एसे बिराद माबा हारमनियाबो बिराद इन्ट्रेस्ट खासोना हारमनिनि समा फैगासिनो मागोआलाय अबसे मागोआथ' गासै इयावसो मागोआवबो डिस्टार्ब फैयो अ बेयाव खारगोनसो ना खारगोन ओइ आच्छा बेखिनियाव जायो रजेखौ नागिरनांगौ आंनि रजेया मालाय गेजेरावसोनो बोरैथो नागिरनांगौ बेयावलाय एफा 300 बेसेमोन 300 हा 336 जन आयौ हा मेंजोबलायबायदां बेसराफोरा मेंबाय ना आयौ ओमफ्राय र' आं खोनादों फैसाबो मोनगोननो माथो हा बेसे मोनगोन 31 31,000 र' केलकुलेट खालामसै 31,000 इन्टु 300 बापरे बेयावनो माथो 9 लाखनि बारा थांखाबाय 31,000 इन्टु 336 होबाय बेयावनो 10 लाख नै रायजोफोर उदालगुरियानो 10,000 माने 10 लाख लांखागोन अबसे आरो एफा इजिबो नङाना बिराद खस्थ' अबसे आंथ' मिथिला बिसोरखौनो सोंसै खस्थ' जादों ओमफ्राय दहाय मास्टाराबो डायलग होलायलायदों दुगैनोबो सम मोननाय नङानो ओमफ्राय बेलाय हरैबो एसे सोंसै नङा आंनि रजेयाबो बेयावनो दंनो हा बेखौनो औ आरो गुवाहाटियाव थांबावगोनसो दिनै बेयावहाय मोनाबाथ' आरो गुवाहाटियावबो थांफाबावगोनसो आङो मोनाखै मास्टारखौनो बुंसै नामा मायाव पिंक हाउस बे वाइट हाउस मबेथ' पिंक हाउस ए माने मानो वाइट हाउस खालायखो आच्छा नङाबा गासैबोथ' बेबायदिखौनो गानखागोन दा आच्छा आच्छा नोंसोरखौलाय होमबा मा होनना बुंगोन मोसाखावरि बुंगोन ना मा बुंगोन मोसाखावरि बिनानाव आच्छा औ मोसा एसे हरैबो थांसै नै एसे लाजिलायदोंदां आच्छा जायफोरा लाजिदों अबसे हनै मास्टारफोरजों रायजाबानो जाबायलै बेलाय मबे मोनसे हाउस जाखो पिंक हाउस आच्छा आंलाय सानदों पिंक ड्रेस गानहोगोनदां होननानै हा नंगौ नामा नोंसोरलाय मा हाउसनि पिंक हाउसनि केप्टेना नों बा अमा बेदर जायै बिराद हेल्दी जाखादों हामजोब्बाय आच्छा जोङो दसेनि उनावनो बिसोरनि मा खालामगोन दायो एरेन्जमेन्ट खालामहोगोन नामा दायो ना माने खारनायनि माने डाइरेक्ट लाइनाव थानायनि आरो ना ओमफ्राय होमबा नोंसोरहा गासैहाबो नाम्बार दंखायो नोंनालाय बेसे 4 हा बोरै सोरनि वानालाय होमबा सोर हा ए आच्छा ओमफ्राय बेथ' बे नै ग्रुपआ थिगानो खिन्थु बेवहाय जे आरो एक्सट्राफोर दं बिसोरखौलाय मानि थाखाय माने ना बिसोरो रिजार्भनि जाखो ना मा जाखो हयथ' बिसोरो जुदि हायाबा बिसोरखौ लागोन ना मानि थाखाय हा लाइन नांलायनाय माने मा नोंसोरखौ मोसाहोला नामा मोसागोन माने बैयाव लाइना बांद्राय
आच्छा माने मोनसे लाइनावलाय साबैसे 16 64 अ नोंसोरबो 64 जाबासो आरो मोनसे लाइन बानायहोगौमोन आइसि दिनैसो एसे फैदों नालाय मबाइलावसो नुबाय थायोमोन नालाय बेनिखायनो मिथिया आरोना जा मेंजोब्बाय नामा अबे साइडनि जाखो हरैनि सानजानि ना सोनाबहानि हनै माला बेहाय पात्तायानो गैया दां माने बिराद मोसाबाय नालाय बेनिखायनो मेंना दं आरोना सानजायाव अबे साइडथिंथाय जिखुनु दं आरो मालाय जियानो जा मेंनायाथ' मेंदों बिसोरो खिन्थु माथो बुंबावनो 31,000 मोनगोन मालाय हनै बिराद खुसिथार मालाय बिसोरो रायजोफोर बेनो जादों उदालगुरिनि गेलेग्रा माने फोथार नालाय स्टेडियाम नालाय थ' बेवहाय माने फुटबल खेला जायोबा बेवहाय साइडआव फर्थ एम्पायारा थायो आरोना कि थ' बिथांखौनो एसे सोंसै आरो थ' बिथांखौबो माने जेब्ला फुटबल खेला जायो नालाय थ' साबस्टिटिउटनि थाखाय रेफ्रि सासे थायोना थ' नोंथांखौबो बिदिनो नुदों आरो थ' नोंथाङा जेनेबा बेवहाय मा खालायगासिनो जों दा एक्सपार्ट कमिटि जानानै नायनो फैदों जोङो भेरगाव एलएसए हाब्बाय बेनिफ्राय टंला एलएसए हाब्बाय दा नैबे उदालगुरि एलएसए दा ओमफ्राय माजबाद एलएसएआव जों थांनाय जोंनिफ्राय जों माखासे आपडेट बागुरुम्बा दोहौआव रिपर्टखौ बाहागो लागोन आच्छा बेवहाय जे 10,000 मोसाखावरिफोरा मोसानो ओमफ्राय दामग्रा देग्राफोरालाय मोसाग्राफ्रा 9,000 दामग्राफ्रा 1,000 टटेल गासैजों 10,000 ओमफ्राय जुदि रायजोफोरा थांनो नागिरो सिकिउरिटि टाइट जागोन बहुत सिकिउरिटि टाइट जायोब्ला बिथिं ओरैजाय मा होनना बुङो बेखौ संगठन वाइसआव लेटार माने इनभाइटेसन लेटार थांगोन बे दा डाइरेक्टर दा मा बुङो दा बेसेबां हरगोन संगठन वाइसआव बहुत संगठन दङ नालाय संगठनाव जेनेबा हमना ला 1,000 2,000 हरनो हागौ सेन्ट्रेल हिसाबै बाखि आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट डिस्ट्रिक्ट वाइसआव बेसेबां हरो डिस्ट्रिक्टआ आनसलिकआव बेसेबां हरगोन दा बिसोरनि खोथासो आरो बिसोर गावसोर रानना लानांगोन दा टटेल बेसेबां माने पाब्लिक गेदारिं खालामगोन बेखौ जों दा बुंनो हाथ'वा मथा-मथि पाब्लिक गेदारिं मथा-मथि बिदिनो 10,000सो जानो हागौ स्टेडियामावलाय गिदिरानो बेवहाय केपासिटि जायो दा माखासे भिडिअ कन्ट्रल खालामनो हानाय हायिनि खोथा थाहैबाय ओमफ्राय आङो बेवहाय माबाफोरखौ नुगासिनो बेबो अबस्से माबा बे डेन्सनिनो एरेन्जमेन्ट ना डेन्सनि सेटिंआनो ना बियो सेटिं बे डायग्राम बियो नै बेथ' आंनि खर'सानिफ्रायनो अबस्से थांगासिनो आङो खुनु बुजिनो हायाखै अबस्से बे डायग्रामखौ आरोना जों मा दामदों नुबानो मिथिखायो सिफुंखौबो जोङो आखाइजों मा दामदों थुरिबारि जादोंना जायाखै बागुरुम्बा जादोंना जायाखै नुबानो हमना मोनखायो दायो माने बेखौ एसेम्बल खालायगासिनो नालाय एसे खारगोन नालाय थ' बेनिखायनो जोंबो गोजौआव थांसै आरोना गोजौनिफ्रायसो एसे साबसिन नुगोन दायो दानाबा आरो गोजौआव थांलायदो आरो फैलायदो उफायबो गैया अबस्से गोजौआवनो थांसै नै रायजोफोर दायो एखेबारे स्राय मोसानायखौनो खनसे नायसै आरो दायो लास्ट फिनिशिं मोसासिगोनदां ओमफ्राय मादैमोनाबो फैदों आरो ना नायनो थाखाय मादैमोनाबोथ' माने सिख्ला टाइमावथ' बिराद मोसाखायोमोन दा मोनबा दाबो मोसायो ना जोंनि बैसोनिखौ मोसायो आरो आच्छा साबसिन हायो एक्सपार्ट ना ओमफ्रायलाय सिगाङावबो दङ अबस्से आबौमोनाबो बिसोरबो बिराद मोसाखायोमोन ना बिनिखायनो अबस्से नायनो फैदों मिस्टेकफोर जायोबा बुंना हर जोङो दायो बिसोरनि माबा फाइनेलखौ नायसै आरोना बोरै मोसायो आबनावनो सोंसै आरोना कि माबा बैसो मिनिमाम मा बैसोनिफ्राय दं 14 बोसोरनिफ्राय स्टार्ट आरो बेनिफ्राय 35 सिम अबस्से सोरबा होमबा बिमाफोरबो दं हायोलै बिसोरबो अबस्से जोंहा फिसाफोरा मोसायाबा जोंबो हायोमोन अबस्से मागो
मागोआवलाय माबा अबसे मागोआव बांसिन लोंनाय जानाय खालामो ना बैसागो टाइमाव ओरैनो लोंनायाथ' बैसागुआवसो बारा बैसागुआव जोंनिया मागोनिया फिथा सौराय बेफोर बांसिन आच्छा फिथा जानाय सिगांनि बायदि बिदि बांद्राय लिलिलाला लोंनाय जानाय गैला अब्लाबो जेनेबा एसे लोंनो थाखाय बेसे गोबावनि माने दोनदों आरो दोननाया थायो 6 मास 7 मास 6 मास थाखायो आरो बियो 6 मास 7 मासफोरनाथ' गोजा जालायखायो मागोनियानो बैसागुनि जाहैखाबाय दोनबाय थाजायो नालाय एलाय बिदि माबागासिनो आरोना थ' आंबो गाहायाव खनसे थांसै नामाथाय र' नै बिराद एरेन्जसो खालायगासिनो आंथ' नेगासिनोआनो जों गासैबो नेगासिनो अबसे गोजौआव थानानै नायनो थाखाय मोसानायखौ खिन्थु दाबो जाया एफाबो हस नङाना आरो गाहायावनो फैबाय आरोना दसे गोजौआव हारसिं थायै बिराद बरिंसो मोनलायलायबाय आङो बे मेन लिडारखौनो सोंसै दायो मास्टारखौनो ओइलाय खेबनो फैबाय नोंसोरखौनो सिगां लोगो मोनदोंमोन ना खनसे बुंनांगौ रजे नोंलाय बबावथो मास्टारजों दांजागोन मास्टारा सिरि ना नायहरखुमानोसै नै ओइलाय र' बेनिफ्रायनो मेरला गोबां हाबा जानायबो फोरबो दं माथो ना सिंगेल जोबसो नामा बेवहाय गासैबो आच्छा हारसिङा सिंगेल होननालाय ओमफ्राय होमबा नायनो नोंनि खानायखौ उनथिंनिफ्रायबा हले कनफिउससो जागोनलै बिसोरखौ इयाव लोगो मोननायानो ना आच्छा हाथाय फेरफंखौ एसे गोसोआव दं ओमफ्राय नोंसोरो मोसागोन दा नोंसोरो रिजार्भ बे आग्लायनाया नामा मोनगोन मोसानो मोनगोन गोसो दा मोनसैना माने प्लेयारा एसे इन्जुर जायाखै नालाय इन्जुर जाबा सोनांगोन नालाय बिसोरबो मेन प्लेयारसो आरो ना मेन प्लेयारसो बिसोरो थिगानो दामि प्लेयार बिसोरसो बांसिन दामिब्रा बिसोर दामिसिन दायो भिआइपिआव दं बिसोरो जियानो जा बेथ' सानगासिनो दां मोसानो मोनाबाबो हामगौसो 31,000थ' मोनखागोन ना नङा जानो जियानो जा फैसा मोननांगौ ना नङा जानो ओमफ्राय नोंसोरबो एखेखौनो मोनगोन सेंग्राफोरना होमबा बिराद बिसोरना अबसे बारा टेनसनानो गैया अबसे बेबो नंगौ सासे सेंग्रायाव साबा खरि गोलैयो नै मास्टारफोरा बिराद फिदिंगासिनो सिख्लाफोरखौ बिराद गिदिंहोगासिनो नै बिराद गिदिंहोगासिनो मास्टारफोरा बा नै हेल' मेडाम एसे रायना हो बिसोरखौ आच्छा मेंसोबायदांलै थाबायै हेल' माथो हनै लाइनानो बिराद थबस्र' मेंग्लिलायबायदां ना आयौ बाप्रे ओइलाय दे
जोंबो बिराद कनफिउस अबसे ओइलाय मेडामा बेयावहाय लिंगासिनो ओमफ्राय हनै जाले बिदिजोंबोलाय बोरै जानांगौ जाखोब्रा हनै गासैबो कनफिउस जागासिनो गिदिंनायाबो जाला नै नायदो रायजोफोर दिनैसो नुदोंलाय आङो माने बागुरुम्बा मोसानायाबो आरो बिदि माने फरमेसन बानायनायाबो एफा इजि नङा बापरे बिराद गोरासो माथो ओरैनो मोदोम सोमावबा जानाय नङाथ' सहज सानदों सेंग्राफोर नायदो सिख्लाफोरा बेसे खस्थ' खालामनानै मोसायो ओमफ्राय सेंग्राफोरा मा नायनांगौल' बासिनांगौल' ओइलाय नुबाय दा ओइलाय नुबाय दा रायजोफोर बिदि फरमेसन बानायनाया सहज नङालै नै मोसानायखौ नुलादांलै रायजोफोर सेंग्राफोर मोनासिगोनानो माथो मोसानायखौ नुनो मोनलालै मोसानायखौ नायनो मोनला अबसे पइन्टआ अबसे थिगानो दा फाइनेलखौ आरो ना मोनासिगोनानो गाबोन नयथासोआव थांसिगोन नालाय रजे नागिरदों आंनोनो खोन्थानो औ बै आखाइ हमनाया ओइ मिदाम फैनाया बे मोसानायखौ आखाया खनसे गोजौ देखाय हनै ओइलै आयौ बिराद रायजागोन बायदिसो नुबायलै आङो बेखौबा गिबायलै आङो थ' रायजोफोर हनै थांसिगौमोनानो र' गोजौआव थांसै गोजौनिफ्राय लाहैसै हनै मिउजिकनो लोगोफोर बेलासिनि मोसानायखौ फुल भिडिअ मोनसे हगारदों आङो बेखौ थांनानै नायनो हागोन बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा रायजोफोर बे स्टेपखौ आङो बिराद बरिया माने फसायखायो आरोना बिदि बे स्टेपखौ आङो बिराद फसायखायो आरोना Ay,
आइजोफोर बाब्रे मोसानायानो जोबा माथो खाथ्राखा आंनो मेंलायलायबाय मा होनो मबाइल हमनायानो मोसाखावरिफोरा मेङा नामालै खाथ्राखालै बिसोरो हागोन नामा बिसोरजों थ' लोगोफोर जेसेबां हायो देखायबाय आङो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार ओमफ्राय जोंनि फेमिलियाव जइन जानो मात्र साबस्क्राइबल' खालाम थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ तब तक के लिए टाटा बाय बाय गोजोन्थों